उदयपुर साब्रम 52 किलोमीटर लामा दोंनैनि लाहारतै मुखमुरुजाक आमा त्रिपुरसुनि मदाय नकनि हामप्रेनि बागै हरं थंगायखा हाखतफा रामनाथ कोविंद थांनो सालो त्रिपुरा हासो फाइ काइनि तांबोतांनो जों सयरिखा हाखतफा रामनाथ कोविंद कक्राझारनि थाङो साका नर्थ इस्टनि बागै हामप्रेनि सामु ताङै दंगो बिजेपि हाबां तै मालफुं गलक फातार हाबाय मानजु जाकमानि उलो मानजु जाके त्रिपुरा जो बेरे की जासय फाइनि हिनि जागा पानो बने कारिबो मानजुका बिहु सबिता कोविंद स्टेप फातता गोदाराय मंत्री अफरा त्रिपुरा कुमार देव यासु मंत्री अफरा विष्णु देवबर्मा रेभिन्यू मिनिस्टर एनसी देवबर्मा न बेरे की मंत्री प्राणजीत सिंह राय मानजाखा সামনে